जा नोब दाचिको दाचिको नोब तामुस खाको ख्यानंब दाचिको नो दाचिको नों सानसा माइजाया दंखले आं साबा माइजाया दंनो दाचिको दाचिको तामुसी खाको ख्यानंबो तामुसी खाको ख्यानंबो एरें एरें न वानसुगुइ जलि वै दंखले खाहावै मांगले नंबो दाचिको नोबो दाचिको न खाबाय खुबाय न हामजगौ न न मे दाचिको न दाचिको नोबो दाचिको नोबो तामुसी खाको ख्यानंबो आनिले रांचा नोबो तामो हिनिसि लमनाय ख्यांबा ननो आनिले मुदु जानोबो जादु न रांचा हंकेबो गोबां नंजाया रुफाय हंखायबो आसुगो थया आनिले दाचिको नोबो तामो हिनिसि लमनाय ख्यांबा ननो लबो लबाया खाबाय आंले दाचिको नोबो आनिले मुदु जानोबो बड़ी जानोबो नायनो नायखो दाचिको न नायबो आकाया आंले मकन सिरुवाया ननो आनिले दाचिको नोबो आनिले रुचामो अरनो पाइखोन जतन खुलु पाइखोन ताइले बुरमुरा संकलथले ओ तायु साजारि मानि दादु सनो यांगो नासि नायबो फुकुलो बुलो यांगो नासि नायबो संकलथले जादु सनो जिनिले रांचांनि हावो तबो दंबायो जाबु जाबायो ओ नायबो मकन दुवायो जादु सनो जिनिले मानिको बुमुको गुरो जिनिले मानिको बुमुको गुरो चामाबो चाबुरो कानमाबो कानबुरो दुइमाबो दाबुरो सामाबो कबुरो जिनिले रांचानि हावो लाइसा थाइसाबो दाखोमालांथों लाइसा थाइसाबो दाखरो लांथों जिनिले आमानि कग्रो रांचाले त्रिपुरा रांचा गेरें कथुमारले खुना दमाबो नायदि लाइसा थाइसा बिजाब गांसों जिनिले त्रिपुरा हावो